बेलासे समनि गेजेराव आं नोंथांमोनजों आरो फिर इउके बड' इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ आरो फिर आं वेलकाम खालामबावबाय जे आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेनि थाखायनो जे गोदान मोनसे भिडिअ बानायनाय जादों जे बेनो जाहैबाय एंग्री मतलब रागा ना। दा बे रागानि पकेट आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे खोथा शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोनहा जुदि आंनि बे रागानि पकेट शेयार खालामनायाव मा खोथा हिसाबै बा मा साननानै जे नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामदों बेखौ नोंथांमोना फार्स्ट क्लास नायोब्ला जाहाथे आंनि जे फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव जे आङो इउके बड' प्रडाक्ट इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ जे माबा एसेबाबो उन्नति होनो हायो बिनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव जे रागानि पके आं नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो नागिरदों। अब्ला नोंथांमोना रेडि ना? रेडि थ' जागायनोसै होमबा। अके दा बेनो जाहैबाय दा रागा मानसिनावहाय माने सुबुं माहारि हिसाबै बा जोंल' नङा बा गोबां मानसियानो बयहाबो माने मानसि हिसाबै मेलानो होन फेमेलानो होन गासिबोहाबो मा थायोनो रागाया दङ बयनावबो। नाथाय बे रागाया मानि थाखाय फैयो आरो बे रागाखौ नोङो मोनदोंब्ला बा रागा जोंदोंब्ला नों बे रागाखौहाय नों मा खालामनांगौ बा बे रागाया नोंनि थाखाय माबा मोनसे खालामगोन नामा बेखौहाय नों मा खालामनांगोन नों साननांगौ। रागाखौ नों रागा दं होननानै नों मा खालामनाङा नों गावखौनो गाव जे आं बेखौ मावथारगोन मावाबा माने आं जिरायना थानो हाया आं बेखौ जेरै मावनो गोसो दङ मावगोन आरो मावनानैसो आं जिरायगोन बिदि नङा। लाइफआवहाय मानसिया मानो रागाया थाखायोखा माबा मोनसे गोरोन्थि मावनायनि गेजेराव रागाया जोङो हयथ'बा गोरोन्थि मावाबाबो रागाया फैयो। थिग हमनानै ला फर एग्जाम्पल मासे सैमाया दरसे बेदर अरखांनानै लाबोदोंमोन। दा बेदर अरखांनानै लाबोनायाव फैबाय थानायाव ससे लामायाव मा मोनखो ब्रिज मोनबाय। बे ब्रिजनि गाहायजों बियो बोरैबा नायहरसनबाय बे ब्रिजनि गाहायाव मा दङ दै दङ नंगौना। दा बे दै दंमोन बे दै दंनायाव गाव बोरै नाहरसनखो दाना बै दैयाव नुहुरनाय लोगो लोगो गावहा मा सानबाय गावनि जानाय आदारखौसो सेसिगोन खोमा होननानै बियो मा खालायबाय रागा जोंबाय नंगौना। दा बे रागा जोंनायावनो मा जानांखोनो बियो दे गावनि जानाय आदारखौ सेथारसिगोन बियो होननानै बियो रागाजोंनो मा खालामबाय बेखौ होसोनोसै बा अरनोसै होननानै दा बे मा खालायबाय होसोबाय। नाथाय बेनि जे जानाय दङ जानायादि गावदि अबाव लादों बेखौ गावहा साननांगौमोन नङा होमबा। दा जुदि गावहा बे जानाय आदारखौ जे गाव खुगाजों अरनानै लादों आरो जे गावनि जे सानदों जे दैयाव नुहुरनानै गावजों लोगोसे सोरबा गावनि लोगो बा सोरबा दुथाङा बा गावनि सैमा लोगोआ फैनानै आंनि जानायखौ बिनो बा सेनगोन होननानै जे गावहा जे सानदोंमोन नाथाय बे बेदरखौ जायालासिनो जुदि बियो बेखौ होसोनानै सोंहरोब्ला अब्ला बिनि मानो जानाय आदारा मा बिनि खुगायाव थाबाय थागोन थानाय नङाना नंगौना। दा बेखायनो दा बेहाबो जुदि बियो रागाजोंनो मा खालायनानै लाखो गावनि जानाय आदारखौनो लोगोखौ सोंनाय लोगो लोगो बिनि बेदरा अबाव थांखो गलांबाय अबाव गलांखो दैयाव गलांबाय। अब्ला बियो मा जाखो बिनि रागायानो मा गावनि जानाय आदारखौबो खोमानानै लाबाय। बे मोनसे एग्जाम्पल बियो रियेलिखा बियो
आरो लोगोसे जे मानसिया रागाखौ लानानै गोबां दिनैसिम नुबोगासिनो दं, खोनाबोगासिनो दङ। रागानि गेजेरावनो गाव न'निजों न'नि दावराव जालायनानै मा जालायनाय, बुथारलायनाय, सौथारलायनाय ना बेफोर जागासिनो दं, नङा होमबा? नाथाय बियो मानो? नाथाय बे रागा होननाय बुस्थु, रागा होननाय बुस्थुखौ नों निजेनो कन्ट्रल खालामनांगोन। नोंहा जुदि कन्ट्रल होननाय बुस्थु गैयाब्ला नों जिबनावबो नों रागा जोंनानै जे आं बेखौ मावगोन होननानै सानबा जिबनाव जानाय नङा। बे नोंनिनो गोरोन्थि। रागाया बयहाबो थाखायो, नाथाय बे रागाखौ कन्ट्रल खालामनाया निजिनि आखायाव बा निजिनि गोसोआव। मानसिनो बेखायनो होनखादों आङो माखासे सिगाङाव भिडिअ खालामखादों, बे सस साननायानो मानसिखौ मा खालामो, गोजौआवबो लाबोयो बा गाहायावबो लाबोयो। सिगाङावनो आं बे नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअखौ खालामखांखाबाय। दा बेखायनो रागा होननाय बुस्थुजों बा रागाखौ नोङो रागाखौ देखायालासिनो नोङो निजेनो कन्ट्रल खालामनो रोंनांगोन। अब्लासो नोंनि जि लाइफआवहाय नोङो गोजौ गाखोलांनो हानाया रोखा। जुदि नोंहा रागा दं होननानै नों जुदि सासे मानसिखौ नोङो अयथासार खालामनानै माबा मोनसे खालायबाय, अब्ला नोंहा मा, नोंनि बे दाखोना अरायसम गानायबो नङा आरो नोंहा लाइफआवहाय मा होनो, नोंनि थांनानै थानांगौआ नोंनि लाइफआव बरबाद जागोन। बेखायनो रागा दं होननानै मानसिया रागाखौ बयनिबो सिगाङाव देखायनो नाङा, बा देखायनानैबो जेबो मुलाम्फा गैया, देखायोब्लानो नोंहा लससो दं। बेखायनो आं खावलायो नोंथांमोनखौ, रागा दं होननानै जे रागाखौ नोङो देखायनानै जे मावनानै खिन्थिनांगौ, बियो जेब्लाबो जानो हाया। नों रागा जोंनो रोंदोंब्ला नों हमथानोबो रोंनांगोन। हमथानाय गोसोआसो मानसिनियाव मा लाबोयो, गोजोन लाबोयो। थिग दं? दा बेखायनो नोंथांमोनहा गोसोखौ मा हमथानो रोंनांगोन। रागानि खेथ्रआव अरायसम नों हमथानो रोंनांगोन। अब्लासो नोंनि लाइफआवहाय साक्सेस जानायखौ नोङो मोननो हागोन। जे रागा दं होननानै बयखौबो जेनेबा जेरै मावनांगौ एरै मावनाय, बेफोर जानो हाया। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो खावलायनो सानबाय जे जाहाथे रागा दं होननानै रागाखौ अपेनलि खालामनो नाङा। नोङो जुदि रागा जोंनो रोंदोंबा निजेनो कन्ट्रल खालामनो रोंनांगोन। निजेनो कन्ट्रल खालामनायजों लोगोसे नोंनि लाइफआवबो साक्सेस जागोन। जुदि नों निजेनो कन्ट्रल खालामनो हायाबा नोंनि लाइफआवहाय माबा मोनसे जेंनाया फैनो हागौ। थिग बेखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै जुदि नायदोंब्ला साबस्क्राइब खालाम, जाहाथे लाइक खालाम। आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव जाहाथे माने सहैबाय थायो, बा नोंथांमोनहाबो आंनि बे माखासे साजेसनफोरखौ खोनानानै बा माखासे बा जादों जायाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि सायाव माखासे कमेन्टबो लिरनो हागोन, गाहायाव कमेन्ट लिरनानै हर। दा बेखिनियानोसै नोंथांमोननि सिगाङाव आं बेखिनिखौनो UK बड' प्रडाक्ट इउटुब चेनेलनि जानानै बाय लाथ'नाय जाबाय। बाय।